टु सरलपारा भुटान नांहैबाय बे लामाखौ मावनो सेलायलायबाय होबथालायबाय फरेस्टनि फरेस्टारफोरखौ थिनहरलायनानै लरेन्सआ मावनो नागिरलायबाय बहा मावना होखो BPF ना मालाय ब्लक खांलायलायनानै मावनो नागिरबाय बेखौ मावहोआसै रायजोनि थाखाय मालाय मावनो नागिरदोंमोन बहा जाखो बाय स' बेफोरबायदि आरोना बिथांमोना खुगाल' जेबो गैया थांनाय 13 मार्चनिफ्राय लानानै जितु गाबोनसिम बा 16 मार्च खालारसिम जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाया सोलिगासिनो दङ बेजोंनो लोगोसे बे समाव आं बेखौसो फोरमायनो सानदों जितु गाबोननि समाव भारतनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमायाव बिथाङा आगान होफैगोन बा बिथाङा नुजाथिफैगोन दा बे समाव जों बेखौसो सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि जानानै जों बेखौसो मोनथिनो लुबैदों दिनै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि जितु गोजोन गोरोबथा बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों दिनै गहपुर सनितपुर बिश्वनाथ हालामनि माखासे मानि गोबांथा बर' गामिफोराबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै बिटिआर बा बिटिसिआव हाबफानो गोनांमोन दिनै बै खौराङा दिनै हाबगोन होननानै माब्लाबा 41टा माब्लाबा 9टा बेबायदि गामि हाबदोंनो होननानै खोनादों आरो गोबांथा गामियानो दिनैसिमबो हाबबावनांगौ दं लिस्टेड जानानै दिनै हाबदोंना हाबाखै बेफोरखौ जों दिनैसिम खोनानो मोनाखै बेखायनो आं मोनसेल' बाथ्रा जाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाखौ खुंफुंगासिनो दं सामलायगासिनो दं बै बिथांमोननिसिम आं खावलायहरनो सानदों गहपुरनि थागिबि जानानै दिनै नोंथांमोना बे सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि माखासे मानि गामिखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जितु दफायाव क्लजेसआव MOSआव लिरनानै लाबोनाय बै लिरनानै लाबोनायखौ दिनै बिटिसि बिटिआरआव सोसननो थाखाय नोंथांमोना गाबोननि गेजेरजों भारतनि नखर मन्त्रि बिथां मानिजाथाव अमित शाह बिथांनिसिम माबा मोनसे गोसोखांलाय गथायगोन नामा मेम'रेन्डाम गथायगोन नामा बेखौसो जों नोंथांमोनखौ जोङो दिनै खावलायनो सानदों जुदि नोंथांमोना गमामायैनो जोंनि सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि बर' गामिफोरखौ गावनिनो आंगोनि बिदा फंबाय होननानै सानोब्ला नोंथांमोना गाबोननि दिनाव निस्सय बे हाबाफोरखौ मावगोन बेजोंनो लोगोसे जों बेखौ फोरमायगोन दिनैनि जितु सोलिबाय थानाय बा 13 मार्च खालारनिफ्राय सोलिबाय थानाय जितु 16 मार्च खालारसिम सोलिनो गोनां बा गाबोनसिम सोलिनो गोनां 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनसे बोसोरसालिया जुथुमाया गमामायैनो बर' हारिनि थाखाय बा जों बर' हारिनि थाखाय नंगौना नङा बा बे कनफारेन्सखौ बे जुथुमाखौ जों समग्र बर' हारिखौ लानानै खुंदोंना खुङाखै बे मोनसे डाउट मानोना बिथां दिपेन बर'आबो आसामिसनिसो फिरफिला दैखांनाय समाव बिबुंथि लाखिलांबाय अब्ला आसामिसफोरनिसो बे मोनसे बर' फरायसा आफाद जाबाय नामा जायनि फलाव असमिया रावै बिथाङा गावनि जितु फिरफिला दैखांनाय बिबुंथियाव आसामिसनिसो बांसिनखौ बुंनाय खोनानो मोन्दों न' डाउट बर'बो बुंदों बुंनाया थेवब्लाबो बर'नि मोनसे जातीय आफादखाय बर' रावजोंनो बुंजोबनाया मोजांमोन होननानै जों सानो दा बेवहाय जों बेखौ बुंबाय लोगोसेनो दिनै बै प्रग्रामनि गेजेरजों जितु लामानि गेटआव बिथांमोना जितु इउ पिपल ट्रेक्टरनि सावगारि होनानै बिथांमोना अमित शाहखौ बरायनो होननानै बिथांमोना मा खालामदों गेट लुदों होननानै माखासे मानसिया फोरमायदों थेवब्लाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै जितु 57थि बोसोरसालिया जुथुमा बेवहाय अमित शाहखौ बरायनो इउ पिपलनि ट्रेक्टरनि सावगारि होलायनांगौ गोनांथि दंमोन नामा बेबो जोंनि मोनसे कुइसन दा बेवहाय जों बैखौबो बुंनांगोन गासैबो खामानिखौनो दिनै इउ पिपलनि माखासे इउ पिपल राजखान्थि दोलोनि माखासे कर्मकर्ताफोरासो मावजोबनायखौ जों नुदों जेरावहाय बेवहाय पेन्डेल लुजेननायनिफ्राय बै जायगाखौ बबेथिं मा पेन्डेल लुनांगौ बैफोरखौ गासैबो साजायनायखौ जोङो प्रमद बर' बिथांखौसो जोङो डिरेक्सन होनाय भिडिअ सिनफोरखौ जों नुनो मोन्दों आरो जितु नैबे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमानि चेयारमेना सोर
लरेन्स इस्लारि जाय इउपिएल दोलोनि सानजा क'क्राझार कनस्टिटिउन्सिनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारि बिथाङासो बै 57थि बोसोरसालिया जथुमानि चेयारमेन। बेजोंनो लोगोसे बिथाङा क'क्राझार इउपिएल दोलोनि प्रेसिडेन्ट बाव आरो बे 57थि बोसोरसालिया जथुमानिनो चिफ कनभेनरानो शंकरलालसो। अब्ला गासैबो इउपिएल दोलोनि अब्ला गमामायैनो जोङो मोनथिनो मोनो इउपिएलआनो आबसुआनो इउपिएल आरो बिदि होनब्लाथाय बै आबसुफोरा जोंहानो आलादा कनस्टिटिउसन जोंहा आलादा संबिधान दंखायो जोंना जुनिया संबिधान दंखायो होननानै बिथांमोना बुंना लालायो। नाथाय साननो थाङोब्ला इउपिएलआनो आबसु आरो आबसुआनो इउपिएल। दा बिदि बुंनायाव जोंहा दाय जागोन। नाथाय नोंथांमोना जेरावहाय ज' खामानि मावदों बेखौ जों गाज्रि मोनाखै। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेबो दिनै नोंथांमोना दतमा समस्तियाव बिपिएफनि दौ दं बिपिएफनि बिथा दं होननानै दिनै बिपिएफखौ नोंथांमोना दुरबलथा खालामनो दतमायाव बेबायदि 57थि बोसोरसालिया जथुमा खुंनायनि गेजेरजों बिपिएफनि सापर्टारफोरा इउपिएलआव थांगोन बिजेपिआव थांगोन बेखौ माब्लाबाबो दासान। बिपिएफनिया बिपिएफआवनो थाखागोन। नोंथांमोननि जिथु बे दतमा बड'फा फोथाराव लानायखौ जों दुखुबो मोना जेबो मोना। मानोना बड'फाया बे दतमा हालामावनो जोनोम मोननानै जोंनि बर' माहारिखौ बे बुहुमावनो मोनसे मास्टार रेस दानायनि सिमांखौ सुजुदोंमोन आरो बुहुमावनो गायसनलांनो होननानै बिथाङा जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ जों सानसे गोजौ थांखि लानानै जों थांनानै थानांगोन आरो जोंनि बर'नि राव हारिमुखौ अरायसम फोथांना लाखिनांगोन होननानै बिथाङा गावनि बेसेन गोसा जिउ आरो समखौ बर' हारिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामना गालांखादोंमोन। बिनि थाखाय जोंहा जेबो अबजेक्सन गैया आरो नोंथांमोना मेल मिटिंखौ जेराव लायोला। नाथाय जोंनि साननाया बेसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बे 57थि बोसोरसालिया जथुमानि चेयारमेन जानो हायामोन नामा चिफ कनभेनर जानो हायामोन नामा बैफोर बिबानखौ लानो हायामोन नामा? दिनै इउपिएलआव थांखानाय बिथांमोनासो दिनै बोरैहाय बे 57थि बोसोरसालिया जथुमानि चेयारमेन जाखो चिफ कनभेनर जाखो? कुइसना बेफोरबायदि आरोना। दिनै लरेन्स इस्लारि सारमोना जानो हागौ मोनसे समाव आबसुखौ नेतृत्व होबोदों। अब्लाबोथ' बिथाङा दिनै आबसुनिफ्राय बिदाय लानानै मोनसे पलिटिकेल राजखान्थि हान्जायाव थांबाय। अब्ला बिथांमोना बोरैहाय बिनि चेयारमेन जानो हायो? कुइसना बे आरोना। दा बेवहाय जुदि गमामायैनो बेबायदि जायोब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिएलफोरनि थाखायल' जाबाय नामा? बिपिएफनि नंला नामा? बिजेपिनि नंला नामा? कंग्रेसनि नंला नामा? बैफोरखौ जोङो माने मोनसे सोंथि जाखांफैयो आरोना जोंनि गोसो गोरबोआव। बेखायनो आं बेबायदि बुंदों। नङाब्ला सोरबा बेवहाय बे जथुमायाव सोरबा थांनाय थाङै जों बैफोरखौ जेबो अबजेक्सन गैया। नाथाय जिथु मेन रल लानांगौ बेयावनो आबसुनि मानसिफोरा आबसुनि बिबानगिरिफोरा बै बिबानखौ लायाब्ला दिनै इउपिएल पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरासो बै बिबानखौ लायोब्ला गमामायैनो सानजाखागोन बे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जथुमा नङा बे इउपिएलनि जथुमा होननानैसो सानजाखागोन। बेखायनो आं बुंनो सानदोंमोन सिगांनि समनिफ्रायनो जेसेबांनाखि जोंनि बिपिएफनि सापर्टार बिथांमोन दङ बै मेल मिटिङाव थांथारनाङाबो होननो हाया। नाथाय थाङाबा मोजां नामा? मानोना बिथांमोननि जिथु उद्देश्यआनो बेवहाय सोरबा गेदेर मानसिफोरखौ लाबोनानै बा जोंनि प्रमद बर' बिथाङानो माबा मोनसे कमिटमेन्ट होफ्लानानै माबा मोनसे प्रतिश्रुति होफ्लानानै माबा मोनसे गेदेर खोथा होफ्लानानै ओरै थोरै मावगोन बिटिआरनि गेजेरजों गोबां जौगाबाय बेबायदि आबि जाबि बुंनानै जोंनि बिपिएफ सापर्टारफोरनि गोसोखौ बोनो हागौ। दा बेखायनो जों आगदारि बै बाथ्राफोरखौ मैया दाख्लैनि समावनो जों फोरमायहरनो सानदोंमोन। नाथाय दे बयबो रंजाथों बयबो इन्जय खालामथों होननानै जों मैया दाख्लैनि समाव जोङो फोरमायहरासै। नाथाय दिनैनि समावबो जों बुंगोन बै जिथु 57थि बोसोरसालिया जथुमायाव जाय बिपिएफ सापर्टार नोंथांमोना थांदों नोंथांमोना थांनानै खोनासंनानै फै मेल मिटिंखौ जाफुंसार होबो। नाथाय नोंथांमोना गोसो बायनो नाङा। बिथांमोना जा कमिटमेन्ट होलांथों बेफोरखौ होफ्लानाय होननानै सान। मानोना प्रमद बर' बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बेबायदि गिदिर कमिटमेन्ट होबोदों जेबो मावफुङाखै। जोंनि गफुरथिंथ' फोथायलानो बिथांखौ ओरैनो खुगायावल' बुंफ्लायो होननानैसो सानो। मा मावखो गफुरनि थाखाय? मा मावखो?
बिश्वनाथ सनितपुरनि थाखाय जेबोआनो गैया बेनोलाय बुङो जेब्लासिम गहपुर सनितपुर बिश्वनाथआ जोंनि थामथि गोदान एकर्डआव हाबसना अब्लासिम जों सहि होआ जेब्लासिम उदां बड'लेण्डनि जेंनाया जोबा सुस्रांजाया अब्लासिम जों बे गोरोबथायाव जों सहि होआ होननानै बेबायदि खोथा होबोदोंमोन नाथाय बिथाङा जास्ट गावनि स्वार्थ लबिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथांनि गादिखौ बोरै मोनगोन बैनि थाखायल' बिथाङा बेबायदि खोथा होनानै जों समग्र बर' हारिनि जिथु रायजो राजाफोरनि गोसोनि सापर्ट लानानै रायजो राजाफोरखौ गोसो मोजां मोनहोनानै गोसो बायफ्लेहोनानै गावनि फारसे गोसो बोहाबहोनानै बिथाङा बेबायदिनो रायजो राजानि अननाय मोननायजों बिथाङा गावनि गोसोनि साननायखौल' जाफुंसार होनो दिनै बेबायदि गोरोबथाखौ खालामबाय उनावहाय गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय रायजो राजानि जिथु गांनाय उखैनाय बैफोरखौ सुफुंनांगौनि थाखाय बेहा साननो समानो गैया बेबायदि जालांदों बेखायनो आं बुंदों नोंथांमोना जि थांबाय थांनानै खोनासं गाबोननि दिनावबो थांनानै खोनासंनानै BPF हिसाबै BPF बायदि थाबानो जाबाय सोरबा इउपिएलजों सोरबा BJPजों जोंबो बिथांमोनजोंनो थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब होनानै बिथांमोनखौ देरहासार होनोसै बर' हारिनि थाखाय माबा मोनसे बेबायदिनो मोजां साबना हाबना जौगानाय बर' हारिया मोनसे गोजोननि लामाजों फैनो हागोनदां बेबायदिखौ नेभारबो दासान मानोना बिथांमोना जास्ट खुगायावल' बुङो मावनो प्रेक्टिकेलाव जेबोखौनो हाखाया रोंखायानोब्ला थगायनायल'बा दिनै BPFनि मानसिफोरखौनो बायदि बेदर गेसाव जाग्रा जौ जुवा फाग्ला बायदि बुंबाय दिनै BPFनि मानसिफोरखौनो गावसोरनि पार्टियाव बेबायदिनो सिगि सग' लांबाय सोरखौबा मुं सुनानै सोरखौबा सोंखारिनानै सोरखौबा बानसावनानै बेबायदिनो मिडिया स्टेटमेन्ट होबाय उनावहाय गावसोरनि इउपिएल दोलोआवनो बजब लागासिनो दं अब्ला बै जाय BPF पार्टियानो जौ जुवा गेलेग्रा माबा बेदर गेसाव जाग्रा अब्ला बे इउपिएलआव थांब्ला बे मा गोथार जाहैनोसै नामा मोजां जाहैनोसै नामा अब्लाथ' इउपिएलआबो बेदर गेसाव जाग्रा जाहैनोसै जौ जुवा फाग्ला जाहैनोसै आरो आंथ' आंनि मेगनजों नुबोखानाय बिसोरबो गोसोबायदि गावसोरनि अफिसावनो जौ लोङो तास गेलेयो बिसोरबो बिदिनो गतिके बिसोर मिडियायावल' नंखायखौनो नंखायै गोदै राव बुंफ्लायो नाथाय बिसिनि जि मिडिया स्टेटमेन्ट होनाय एकदम नंखायथार सिङाव जाखाथारा मोनथिजोबखायो बयबो सब फोथायनांगौ गैया जायखिजाया गाबोननि दिनाव अमित शाह बिथांखौ जाय दिनै बे 57थि बोसोरसालिया दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुं मेलखौ खुंफुंगासिनो दङ सामलायगासिनो दङ नोंथांमोना गहपुरनि जानानै अमित शाह बिथांनिसिम मेम'रेन्डाम हो गहपुर सनितपुर बिश्वनाथनि गंफ्रोमबो बर' गामिया हाबजोबनांगौ होननानै नोंथांमोना मेम'रेन्डामाव लिरनानै हर आरो सोलिफु समनि 2025 मायथाइ जिथु BTC बिसायख'थिनि सिगांनो नोंथांमोनहा जोंनि गहपुर सनितपुर बिश्वनाथनि जिथु बर' गामिफोर बेखौ सोसननानै BTC बिसायख'थियावबो भट होनाय हाबाफारिखौ नोंथांमोना मावफुंनानै होनो हानांगोन अब्लासो आबसुखौ फोथायगोन अब्लासो इउपिएलखौ फोथायगोन अब्लासो प्रमद बर'खौ फोथायगोन नङाबा फोथायना लाब गैया 5 बोसोर जाबाय 2020 मायथाइया 5 बोसोर थांबाय दिनै 25 हाबगासिनो दं बेबो मार्च दान जानुवारि फेब्रुवारि मार्च मोनथाम सोलिगासिनो 2025 मायथाइया जोबनो खै मास दंबावो 9 मासल'सै 9 मासाबो बेबायदिनो दालाय आरो नों मिनि रंजाथाबा साना माला थाङो समा माला थाङो पात्ताखौनो मोना नों हारसिं मावा दाङा थाबासो 1 सेकेन्ड सम 1 मिनिट सम बारहोनो हाया नाथाय बे 9 दाना नै फैबाय नै थांबाय जोबलांबाय जोंनि जिथु सिमां सुजुना दोननाय जोंबो बिटिआरआव हाबनो मोनगोन BTCआव हाबनो मोनगोन बैफोर गहपुर सनितपुर बिश्वनाथनि बर' गामिनि जिथु रायजो राजाफोर हाबगोनदां होननानै सिमांल' सुजुनाय आसाल' खालामनाय आसायैनो थालांसिगोन गतिके अमित शाह बिथाङा भारतनि नखर मन्थ्रि माने मा न'नि सासे बिमा न'नि बिमाया जेरै गथ' गथायखौ अनो थिग बेबायदिनो बिथाङा अननांगोन आरो जोंहा मोनसे न'खराव जोंनि गथ' गथाय जों बिदा फंबाया गांनाय उखैनाय दंब्ला जों बिमा बिफानाव बिनांगोन बेखायनो अमित शाहया भारतनि नखर मन्थ्रि नालाय बे सासे बिमा बायदि नालाय जों बे बिमानाव बिनांगोन जोंनि नोंथांमोननि सिङावनो थानाय आसाम हादोरनि नैबे गहपुर सनितपुर बिश्वनाथआ बिटिआरआव हाबसननो लुबैदों जाहाथे नोंथाङा नखर मन्थ्रि नालाय बे खामानिखौ नोंनि बे टार्म्स एन्ड टेन्युरावनो मावनानै होथारनांगोन सार बेबायदि बुंनानै मेम'रेन्डामफोर हरनायखौ जों हास्थायो बेखौनो बुंबाय आरो इयुन समाव नोंथांमोना
जिथु 58थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ खुंगोन अब्ला बेबायदि पार्टिनि सोरबा MLA सोरबा बेबायदिनो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि माबा माबि पलिटिकेल पार्टिनि बिबानगिरिफोरखौ बेबायदि नोंथांमोना चेयारमेन बा कनभेनर बेबायदि दा खालामसै आरोना। बिब्दिब्ला UPLनि मिटिंसो सानगोन बेखौ, नङा होमब्ला? गोबांथ' गोरों गोरा दंमोन ना दुलाराय बर' फरायसा आफादावबो बेबायदि चेयारमेन पदखौ लानो हानाय, कनभेनरखौ लानो हानाय। बेलाय साननै सानथाम मिटिं खुंनायनि थाखायल'सो दायथ' लाथ'नाय ना, बोसोर बोसोरथ' लानाङा। गतिके बिथांमोननो होआबाबो मोजांमोन आरोना। दा बेखायनो बे मिटिङा एबसुनि नङा नामा, बे UPLनिसो नामा सानो आरोना। दा बैजोंनो बयबो UPLनियानो थाजोबखाबाय नालाय, दा बेयावबो माबा बिबुंथिफोरा UPLनि गेजेरजोंनो माबा BTR गोजोन गोरोबथानि उनावहाय जौगाबाय माबाय बेबायदि आबि जाबि बुंलाबायनो हागौ। जायखिया नोंथांमोना UPL सापर्टारफोरा खोनासं, सोरबा एबसुफ्रा खोनासं, BPFनाबो खोनासं, खिन्थु BPFना गोसो बायनाङा आरो दै। दतमायाव अराय सम BPF दोलोआनो देरहागोन। जोंहा जोंनि अनसुला सार दंखायो, बिथाङानो देरहागोन। दतमायाव सोरबा माहाजोन थाहाजोन फैनो हायालै, बाद दे बेफोरखौ। माहाजोनजों जाय जाय थांदों बिथांमोनाबो थाखा जानोल' थांदों, भटखौ नांगोलावसो होगोन। दतमानि सापर्टार हिसाबै खुनु जिंगा गैया। जोंना हाग्रामा महिलारि बिथाङा GSPजों लोगो जाखाबाय, नब कुमार सरनियाजों। दा राजबंशीफोरा जोंना गथा भट जाखाबाय। दिनै BPF सापर्टारफोराथ' BPF बायदिनो थोंगोरै दिदोमै गोग्गोमै हाजो बायदि अन्थाइ थाफा बायदि जिरायना दंखागासिनो। जाय बिथांमोना UPLखौ सापर्ट होनायमोन, जाय बिथांमोना BJP दोलोखौ सापर्ट होनायमोन, बिथांमोनाबो BPF दोलोजों फैगासिनो दं दिने दिने। बिनिफ्राय राजबंशीफोराबो गथा जाखाबाय। जोंना दारि गोलाव फंबायमोनाथ' BPFनि अनगायै BTC बिसायख'थियाव रावनोबो भट होखाया, BPFखौल' नांखागौ। मानो? BPFनि दैदेनगिरि, BPFनि गाहाय आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिखौनो मालाय गोबां मोजां मोनखायो दारि गोलाव बिथांमोना। बेजोंनो लोगोसे माखासे साइलेन्ट भटफोरा, इन्टेलेक्सुयेल भटफोरा सोरनाव फैयो? BPF दोलोनाव फैयो। नांगौब्ला आंनि फिसालाया आबसुआव गिदिंथों, बबेबा गिदिंथों, खिन्थु आङो बे BPF नांगोलनि सावगारियावनो भटखौ होखागोन। दा आङो आबसुआव गिदिङो बा बबेबा मोनसे अर्गेनाइजेसनफोराव गिदिङो बा UPLफोरावनो थायो आङो, खिन्थु आंनि बिफाया बे BPF दोलोआवनो होगोन। जों बैफोरखौ मोनथिबोजोबखायो। गैयाब्लाबो 10 बोसोर आं BTCआव थाबोदों। श्रीरामपुरनिफ्राय आङो नैबे काजलगावसिम गिदिङो। सामटाइम आङो धनस्रि, रौता, उदालगुरिबो सौफैयो। खिन्थु दैलि बेसिसाव नायोब्ला गसाइगाव टु नैबे चिरां सापागुरि जोंहा बिसावरायग्रा सारनिसिम कन्टिनिउवासलि थांलाय फैलाय बेबायदि आङो माखासे खौरांखौ बुथुमोमोन, इनफरमेसनखौ लायोमोन। बेखायनो आंहा अबिगथा दं, आं एक्सपिरियेन्स दं। बेखायनो दिनै आं बुंदों BPF सापर्टार नोंथांमोन, जिंगासिनांगौ बाथ्रा गैया। मेल मिटिङाव थांनायखौ बादा होआखै, थां। खिन्थु बै बिथांमोनहा बिबुंथिनि गेजेरजों दिनै UPL दोलोनि गेजेरजों जोङो बर' हारिनो जौगासारनाय लाबोगोन, BTC BTRआव जौगासारनाय लाबोगोन होनब्ला दागनाय दै रायजोफोर, दागनाय। बुंफ्लायोसो बिसोर। मा मावनो हादों बिसोरलाय, मा मावनो हादों? सरलपारानि लामाखौ सेलायलायनानै मावनो नागिरबाय। बहा जाखो सरलपारा थांनाय लामाया? बिसिमुरि टु सरलपारा, भुटान नांहैबाय। बे लामाखौ मावनो सेलायलायबाय, होबथालायबाय। फरेस्टनि फरेस्टारफोरखौ थिनहरलायनानै होबथालायबाय। लरेन्सआ मावनो नागिरलायबाय, बहा मावना होखो? BPFना मालाय ब्लक खांलायलायनानै मावनो नागिरबाय, बेखौ मावहोआसै। रायजोनि थाखाय मालाय मावनो नागिरदोंमोन, बहा जाखोबाय? स' बेफोरबायदि आरोना, बिथांमोना खुगाल' जेबो गैया। स' थेंकिउसै। अननाय दंब्ला गहपुर, सनितपुर, बिश्वनाथनि बर' गामिखौ सोसननांगौ होननानै मेम'रेन्डाम होदो सार नोंथांमोना। एजेन्डा लाखादोंब्ला मेम'रेन्डामखौ नोंथांमोना अलरेडि खालामखाबायबा नोंथांमोननिसिम धन्यबाद, आरो खालामाखैबा
बानायलै सारमोन गाबोन फुंनि समावबो बानाय दा हरनि समावबो बानाय स' थेंक इउसै खुलुमबाय